नोंसोरनि लोगो जाय क्लास 10 आव फरायनाय जाय एचएस फार्स्ट इयार आव फरायनाय जाय सेकेन्ड इयार आव फरायनाय बियो जुदि बाइक लादोंबा दाम गोसानि मबाइल लादोंबा बिसोरखौ दा गोसथो जिबनाव फस्थायनांगोन आरो गार्जेन बिथांमोनखौबो आं खावलायदों जोङो सांग्रां जानांगोन कारन जोङो गोसोआव दं बयबो जोङो मा बैसोनि उनाव जों गामियाव टिभि नुफेरनाय जोंनि गामियाव मालाबा जों टिभि नुफेरदोंमोन जोंनि बैसोआ जेब्ला आंनि खोथाखौ होनबाय जोंनि बैसोआ जेब्ला 18-20 बोसोर जादों अब्लासो जोङो ब्लेक एन्ड व्हाइट टिभि गामिनि संग न'आव जों मोनजेनदोंमोन फिसा मोनसे मबाइल फननि खोथाखौथ' जों सिन्ताखौनो खालामनो हायामोन नुफेराखैमोनबो नंगौना दिनै खिन्थु जोंनि गथ'फ्रा जोनोम जानाय लोगो लोगो मबाइल दाङो मबाइल जोनोम जानाय लोगो लोगो टिभि थुयो तारमाने मा बै गथ'फोरनि ब्रेना जोंनिख्रुइ बहुत फास्टसिन बहुत गोख्रैसिन होमबा जोङो बेबायदि गथ'खौ दिनै सासन खालामनो नांगौ सासन खालामनो गोनां जादों होमबा जों माबायदि सासन खालामनांगोन जोंनि खामानिया माबायदि जागोन जोंनि आइ आफाया गोदो लेखा रोङामोन औवाबो रोङामोन खख'बो रोङामोन किन्तु जोंखौ मा खालामदोंमोन मालाबा फुजा मेला जायोब्ला थांनो मोना जाय किन्तु दरखौ मोखाङाव नेनानै थायोमोन लेखा फराय किन्तु दिनै जोंनि गार्जेनफ्रा दिनैथ' जोंनि गार्जेनफ्रा खमसे खम लेखा रोंजोबगौ औवा खख' रोंजोबगौ फ्राय मेट्रिक पासआनो दं हयथ' क्लास 8, 9, 10 आव फरायनायानो दङ नाम लिरनो रोंजोबगौ किन्तु बैफोर गार्जेनफोरनि सासन खालामनाया मानो आलाय जाब्रे दिनै नोंथांमोननि बे कालि फुजा जायो नामा बे जायगायाव सेमा फुजा जायो सेमा फुजायाव 10 दिनाव 10 दिनबो थांदों मालाबा हरनि 1टायाव फैदों मालाबा हरनि 2टायाव फैदों मालाबा सोरांनानै फैदों जोङो माबाफोर बुंफेरगोन ना बुंफेराखै जोंनि गथ'खौ जे नोङो दिनै मानो 2टा बाजिसिम थानाय मा मावनाय नोङो 2टा बाजिसिम नोङो मैयासो थांदोंमोन दिनै थांनो मोना जों बुंफेरदोंना बुंफेराखै निस्सय बुङाखै बहुदानो बुङाखै हा बेबायदिजों जोंनि गथ'फ्रा बोरै मोजां जानो नोंथांमोना जुदि सानदोंब्ला दायित्व लानो हानांगोन गावनि गथ'खौ सासन खालामनांगोन जोंनि गथ'फ्रा मा बुङो आंनो एबार मबाइल नांगौलै मबाइल मोनाबाथाय आं स्कुलाव थांला आयै आंनो मबाइल नांगौ नङाबा आं फरिखाखौनो लिरला बिमाया मा होनबाय दाना मोनायाव उन्दुनायाव फिसायनो सेरेब खापसे गोसा लोंहोबाय ना गोरि सावनानै फिसाया अनसिगोन ना उन्दुनाय समाव फिसायखौ होनबाय बिफा नै बिफा उन्दुखादों मा जादों माबाहाय बाबुनो बाइक नांगौनो मबाइल नांगौनो मा मबाइल मोनला फैसा गैया बै दैमा बारनायनिखौनो बन्द होदो आरो जाहैबाय बन्द होबाय मबाइल बायनानै होबाय क्लास 10 आव फरायनाय गथ' मेट्रिक लिरथारनांगौ फरिखा लिरा होनदोंमोन नालाय होगारगारबाय आरोखि दानिया मबाइल मोनबाय मबाइल मोननायनि उनाव एसे दाम गोसानि मबाइल 20,000नि मबाइल बे साइकेल सलायना समायो नामा साइकेलजोंथ' समाया बियो ओंखायनो मा जाबाय मास मोनसे उनाव बाइकबो नांसिगौ नङाबा टेस्ट फरिखाखौ लिरलां जालायबाय आरो मोनायाव बिदिनो ओइदिनखालि एसे खाबनै लोंहोदों आरोखि एसे बारा फेहोगोन नालाय नै बिफा मा जाबाय थायोब्रा माबाहाय बाबुनो बाइक नांसिगौ मा बाइक मोननांगौ जाखो बे बन्द होनायखौनो फानथारदो आरो फानलायबाय बाइक लाना फैलायबाय 1.5 लाखनि KTM मबाइला 20,000नि बाइकआ 1.5 लाखनि आरो मा नांबावगौ सलायबाय बिदिनो साननैसो उनाव सानबाय माथो समायथाराब्रा हारसिंलाय खिबु उनावथ' गाखोग्रा नांथारगोन आरो खिबु उनाव गाखोग्रा खानाय गोलाव नङाबा जायाना मबाइलबो मोनबाय बाइकबो मोननाय मबाइलखौलाय मायावथ' बाहायदोंखाय मबाइलखौ मायावथ' बाहायदों बेलाय बेनो सिख्लाफोरजों रायज्लायनायाव बाहायखादों बाइक मोनबाय नालाय गोसोनो गोसो गैयैयाबो फैगारगारबाय गोसोगारगारबाय
किबुनाव लाना गिदिंगासिनो आरो फरायनाय गैला मा फरायबावनो मबाइल मोनबाय बाइकबो मोनबाय गोसथोनायबो मोनबाय फरायगोन जोंनि गथ'आ फराया मेट्रिक फाइनालखौ लिरबा खुनुरुखुम फरायाबासिनो लांख्रांबाय दायो आं बै माबाखौनो हालेवग्राखौनो जानोसै लेखा फरायलां मानो हिनजाव लाबोनोसैलां लाबोबाय 18 बोसोर जायैयावनो हिनजावखौ बेबायदिनो उन्दै बैसोआवनो हाबाबो जाबाय आरो ओरैबायदि सहज बोसोरसे उनाव गारलायबाय स्कुलावबो थांफिनलायबाय बेबायदि आरोखि बेबायदिजों जोंलाय बहा सोलायनो हानो आं दहाय होननाया जों सोलायाखै दाबो एखे समस्यायावनो जों भुगिनानै दङ बे 100-150 बोसोर सिगांनो जोंनि समस्या बे समस्यानिफ्राय जों उदां जायाखै बोरै जानो जोङो दिनैनि दिनावबो सांग्रां नङाब्ला ओंखायनो जोंनिया मा जानांगौ मा बुंनांगौ गथ'फोरखौ मबाइल बियोबा मबाइल लेखा फराया नायनि एबार नोङो जुदि नोङो एनुवेल फरिखायाव 80% खम मोनोब्ला नोंनि आथिंखौ बुफायगोन आङो दा बेबायदि बुंनाय थां थिं हो सानबैसो बिनि बिलाइ आरो बेबायदिबा गाथेनानै दोन बुथारखा मायावथो सोलिनो बिलाइ मायाव सोलिनो लेखा रोंखाला बियो लेखा फरायखाला नोङो ना नङा गाथारना दोन सान्थि मोनगोन बिमा बिफाया नङाब्ला सामफ्रामबो बबेबा बै एबसु अफिसाव साहित्य सभानि अफिसाव बबेबा क्लाबनि न'आव लेंहरबाय जागोन बिमा बिफाया मार लेंहरगोन दिनै मोनायाव नोंनि फिसालाखौ माबायाव ओरै थिरियाव हमना मोनदोलै बेबायदि आरोखि नोंगौ ना नङा रायजोफोरा गारजेन नोंथांमोन बेबायदि आरो सिख्लाफोरखौथ' आं बुंदों जोंनाथ' सेंग्राफ्रा KTMसो बायोना सिख्लाफ्रा मा होनो बर' सिख्लाफ्रा KTM माने खारनायाव थिगसाय मोजां हारसा हिनजावफ्रा मा होनो मिथिबाय कालि तय मर्ब होनना बुङो KTM माने कालि तय मर्ब बर' सिख्लाफ्रा मा होनो खारनायाव थिगसाय मोजां KTM मोनबानो गोसोथोबाय आरोखि आं बुंनांगौ सिख्लाफोरखौ नोंसोरनि लोगो जाय क्लास 10आव फरायनाय जाय HS फार्स्ट इयाराव फरायनाय जाय सेकेन्ड इयाराव फरायनाय बियो जुदि बाइक लादोंबा दाम गोसानि मबाइल लादोंबा बिसोरखौ दा गोसोथो जिबनाव फस्थायनांगोन खारन बेखौ बिमा बिफानाव दम होना लानायसो बियो गोसोथो जाय साइकेल बोराय सलायनानै फैदों मिथिबाय खारन बे सासे फरायसा हि इज ए स्टुडेन्ट बे लेखा फरायनो फैदों लेखा गोरों जागोन साख्रिबो मोनगोन नंगौना नङा गोरों जाबानो साख्रि मोनो साख्रि मोनैनि खोथा गैया बेबायदि आरो बेनि अनगायैबो जोंना मा जाबावदों नंगौ जोंनिया गथ'आ गोरोङानो मेट्रिकआवबो स्टार मोनदोंमोननो हायार सेकेन्डारियावबो स्टार मोनदोंमोननो माथो जाखो माने हायार सेकेन्डारि रिजाल्ट होनायनि लोगोनाव माबा ओरै थोरै माबायाव थांना लोंना फैदोंमोननो बाइक सलायना टिकटक सौग्रावना थैबाय मा जाखो बेलाय मा जाखो बियो माबा खामानियाव फैबाय दा ओंखायनो बुंदों आं गारजेन नोंथांमोनखौ खावलायदों आरोखि जोङो थाखा फैसा मबाइल बाइकजों जोंनि गथ'फोरखौ फोरोंनो हाया फोरोंनो हागोन नोंनि सासन खान्थिया नोंनि आखल आखुआ नोंनि एक्टिभिटिसा खिन्थु आं नोंथांमोनखौबो बुंनो लुबैदों आं जे दहाय बुंदोंमोन जे जोङो बेफोरबायदि खोथा रायलायनो थाखाय जों टाइम होनो हाया टाइम गैया टाइम होनो हाया खिन्थु बे नोंथांमोननि सेमा फुजायाव जुदि सोरखौबा सेक्रेटारि होयोब्ला 10 राति 10 दिन बि टाइम होगोन गासै खामानिखौ नागारना दोनगोन बियो 10 राति 10 दिन जुवाबो होयोनो एसे एनै इनकामबो जागोन बेबायदिजों जोंनि गथ'फ्रा बोरै मोजां जागोन ओंखायनो होनदों जों मोजां जागोन